खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। थांनाय 2 मे आरो 7 मेआव मोननै खोलोबाव खुंजानाय पन्चायत बिसायख'थिनि फिथाइखौ दिनै फोसावगोन। दिनै फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन भट साननाया। बेनि सिगाङावनो पन्चायत बिसायख'थिनि भटखौ मोजाङै साननो थाखाय दाबि खालामदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआ। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआ पन्चायत बिसायख'थिनि भटखौ उदां आरो रोखायै साननो थाखाय आसाम स्टेट इलेक्शन कमिशनखौ दाबि खालामदों। बेनि थाखाय एपिसिसिनि आफादगिरि भुपेन बरानि दैदेननायाव कंग्रेसनि मोनसे थान्दै हान्जाया स्टेट इलेक्शन कमिशनखौ लोगो हमनानै गांसे गोसोखां बिलाइबो गथायो। मख'नो गोनांदि पन्चायत बिसायख'थिनि भट साननाय मिरुफ्राव सीसीटीवी केमेरा लगायनो थाखायबो कंग्रेसनिफ्राय जिल्ला बेंगिरिखौ दाबि खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला भारत-भुटान सिमायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। बे गिख्रंथाव जाब्रबथायनिफ्राय खुनु रोखोमै जिउ रैखा मोननो हादों नखरनि सुबुंफोरा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला उदालगुरि जिल्ला भारत-भुटान सिमाजों नांजाबनाय गंसे बर' गामि 38 नं भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय बरबरि फथार गामिनि पुर्न बर'नि नखराव मिनि साप्लाइ वाटार स्किमनि गेजेरजों टंला पिएचसिनि सिङाव थानाय 2020 मायथाइयावसो गायसननाय बे वाटार साप्लाइखौ लुनाय जादोंमोन। नाथाय मैया फुंबिलिनि 8:00 रिंगासोआव दै जमा खालामनानै दोनग्रा टेंकिया हरखाब बेफ्रुसारनानै न'नि उखुम सायाव गोग्लैदों, जायनि जाहोनाव न'नि थिंआ खावसे बायग्रबनानै सोरलां-बोरलां जादों। आरो बे गोग्लैनायनि जाहोनाव उन्दै गथ'फोरनि बिजाबफोरा सिनानै खहा जादों होननानै फोरमायदों नखरनि सोद्रोमाफोरा। जाथाय जानाय समाव न'नि सिङाव मानसि दंमोन, नाथाय खाफाल मोजां बे जाथायनिफ्राय खुनु रोखोमै जिउ रैखा मोननो हायो नखरनि सुबुंफोरा। फोरमायथिनाय बादिब्ला 5 बोसोर आबुं जायैयावनो हरखाब दैनि टेंकिया बेबादि बेफ्रुनाय जाथायखौ लानानै थिकादारफ्रा लोरबां टेंकि दोननायनि जाहोनाव बेबादि जादों होननानै अजद दैखांदों। बेजों लोगोसेनो बे दैनि टेंकिया सिगाङावबो लिक जाबाय थानायखौ खोन्थादोंमोनब्लाबो बेनि सायाव जेबो राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखै होननानै फोरमायथिबावदों नखरनि सोद्रोमाफ्रा। हादोरनि मोन 39 एयारपर्टफोरा अरायथा नङै समनि थाखाय बन्द जानानै दङ। भारत आरो पाकिस्ताननि दावहानि थासारि आरो रैखाथिखौ नोजोर होनानै भारत हादोरनि मोन 39 एयारपर्टफोरखौ अरायथा नङै बन्द खालामनाय जादों। बे खोथाखौ फोसावदों मिनिस्ट्रि अफ सिभिल एभिएशनआ। रिपर्टनि बादिब्ला आथिखालनि दावहानि थासारिखौ नोजोर होनानै रैखाथिनि थाखाय भारत हादोरनि सा आरो सोनाबाव थानाय मोन 39 एयारपर्टफोरखौ बन्द खालामथ'नाय जादों। बेनि सिगां पाकिस्तान सिमानि साखाथियाव मोन 24 एयारपर्टफोरखौ 10 मेसिम नोगोरारि बिरखं सिबिथायनि थाखाय बन्द खालामनाय जादों। हाग्रा बिफाना हा हगारनो बिथोन होनायखौ लानानै गोख्रों अजद दैखांदों कक्राझार जिल्लानि पर्बतजरा ओनसोलनि थागिबि रायजो-राजाफोरा। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला हाग्रा बिफाना बे दखल खालामनो नागिरनाय हाखौ गोदोनिफ्रायनो बर'फ्रा गोबां आबाद खालामनानै जायोमोन, नाथाय थांनाय 4 बोसोर सिगां हाग्रा बिफाननि मावथिफ्रा फैनानै बे हायाव आबाद खालामनायखौ होबथाफैदों। नाथाय जों बेनि थाखाय दुखु मोनदों, मानोना बर' सुबुंफ्रा मोनथाय दं हिसाबै आबाद मावनानै जानो नागिरनायखौ हाग्रा बिफाना होबथायो, नाथाय गुबुन हारिनि सुबुंफ्रा बे हायाव आबाद खालामो, बिसोरखौ हाग्रा बिफाना जेबो एक्सन लाया। बेजों लोगोसेनो हाग्रा बिफाननिफ्राय रायजोनि जेबो कनसाल्ट गैयाबालानो बिथांमोना 62.5 हेक्टरनि मोनसे सेंसन लाबोदों, जायनि थाखाय जों ज' जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बिथांमोननि 62.5 हेक्टर लाबोनायनि सायाव जोंहा जेबो अजद गैया, नाथाय बेजों लोगोसे माइ गायग्रा हाखौबो लाफानानै बिथांमोना बेखौ खालामनो नागिरदों होननानै फोरमायथिबावदों बिथांमोना। गुबुन रायजोआव गोजौ सोलोंथाइ लाहैनाय आसामनि फरायसाफोरनि थाखाय हेल्पलाइन नाम्बार फोसावनाय जादों। भारत-पाकिस्तान दावहानि समाव आसामनि बाहेरायाव फरायनो थाहैनाय फरायसाफोरनि जायखिजाया जेंनानि थाखाय खुंथायआ गोदान दिल्लीयाव थानाय आसाम भबननि हेल्पलाइन नाम्बारखौ फोसावदों। बाहेरायाव थाहैनाय फरायसाफ्रा जायखिजाया जेंनाजों मोगा-मोगि जायोब्ला बे नाम्बारनि गेजेरजों कल खालामनानै सोंहरनो हागोन। बे हेल्पलाइन नाम्बारानो जादों 9874355305 आरो 8920570507 आरो इमारजेन्सि नाम्बारा जादों 01123010298 आरो 26877111। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहायाव गिख्रंथाव गावलायनाया सोलिबाय थानाय समावनो सावरायलायनायनि गेजेरजों दावहाखौ दोनथ'नो थाखाय मैया 5 रिंगानिफ्राय दोनथ'बाय होननानै फोसावदों आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गावनि टुइटनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों। नाथाय बेनि बागै भारत सोरखारनिफ्राय दासिमबो रोखायै खौरांखौ मोननाय जायाखै। भारत आरो पाकिस्ताननि बे गिख्रंथाव दावहायाव भारतारि रौनिया हान्जाया पाकिस्ताननि गंब्रै एयारपर्टखौ गाग्लोबनानै सिलिंखार खालामदों। थांनाय सनिबारनि फुंनि समाव पाकिस्ताना जम्मु काश्मीर, पान्जाब, हारियाना, राजस्थान, गुजरातआव गावग्लुंदोंमोन आरो राजौरी, पुन्च आरो जम्मुआवबो गोबां गावग्लुंदोंमोन, जेराव बे गावलायनायाव सासे गागि मावख'गिरिजों लोगोसे गासै 5 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन।
पाकिस्ताना थांनाय शुक्रबारनि हरावबो 7:47 रिंगा आरो 10:47 रिंगासोनि गेजेराव पाकिस्ताना जम्मु काश्मीर, पान्जाब, राजस्थान आरो गुजरातनि गं 22 सोहोराव 550 नि बांसिन ड्रन मिसाइलफोरखौ हगारहरदोंमोन। नाथाय बे ड्रनफोरखौ भारतारि रैखाथि हान्जाया गाग्लोबनायनिफ्राय फेलें खालामनो हायो। बे गिख्रंथाव थासारिनि थाखाय पाकिस्तान बर्डारनिफ्राय लानानै श्रीगंगानगर आरो हनुमानगढ़ जिल्लायाव रेड एलार्ट फोसावदों। बेजों लोगोसे भारतारि नोगोरारिफोरखौबो न'आवनो थानो थाखाय खावलायदों आरो लोगोसे गोनांथि गैयै खामानिनिफ्राय गोजानाव थानो बा न'निफ्राय ओंखारनो होआखै। पान्जाबनि गुरदासपुराव फोथाराव पाकिस्तानफोरा हगारहरनाय गोबां मिसाइलफोरा फोथाराव गोग्लैदों। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला मैयानि फुंनि समावबो मोनसे बेफ्रुनाय सोदोब खोनानो मोन्दोंमोन। पाकिस्ताननि सियालकेटनिफ्राय बेफोर ड्रनफोरखौ हगारहरदोंमोन, नाथाय BSFनि जवानफोरा पाकिस्ताननि ड्रन लन्चपेडखौ फोजोबस्रांनो हायो। मैया मोनाबिलियाव अखाजों लोगोसे बारनाय बारहुंखाया गोबां ओनसोलाव खहा खालामलांनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो चिरांनि बिजनीयावबो मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुङा अबथिरायै जिउ खहा जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला फोथाराव मोसौ लायनो थांनाय समावनो जादों बे जाथाया। बे जाथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ बिजनीनि 1 नं माजबारिनि थागिबि सुरमान आली 55 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।